बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 18 डिसेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय था। बाक्सानि रैदोम बर'नि थौ नालेब, क'क्राझारनि धन किशोर बसुमतारीनि थांखि गैयै जिउ, क'क्राझारनि गलाब खुंगुर बसुमतारीनि जौमोनाव बारहुंखा, खौलौ बसुमतारीनि सांग्रेमा आरो बाक्सानि सुर्यकान्त ब्रह्मनि जाखोबा आंना अनजालिया बबेनि खन्थाइया सेबखांजादों। गोजोन्थों।